आपका मैंने इनामी लिस्ट में कंप्यूटर में चेक किया है और आपका चेक पहुंचा है ऑलरेडी कंप्लीट होकर 25 लाख रुपए का। वेरी वेरी हैप्पी, कंग्रेचुलेशन हमारे। Hey guys, good morning. दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। दिनै सानबाय आं मा फुंनिफ्रायनो भिडिअ स्टार्ट खालामसै होननानै, बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो। आं दा नै बिसना थिखोनोसै, बेयावहाय बिराद गरम आरोना, बिसनायाव उन्दुनो हाया, ओंखायनो हायाव लाबोनानै नै बेखौ मेट्रेसखौ हायाव लाबोनानै उन्दुदोंमोन आरो। न'खौ माबायदि जाना दं बेखौ आं थिखोग्रोनोसै दा। नै एखैजाय ओंखाम जानना दोनबाय आङो, ओंखामाबो गाबसिगोन। फुंनि ओंखाम आरो मिस्टारा डिउटियाव थांगोन जिहेतु, ओंखायनो थाब संनांगौ जायो बिनि थाखाय। ओमफ्राय ओंख्रिखौसो मा जालांगोन मिन्थिथ'ला। गाइस, सोरहानि बिसनाया बिदि लेथ्रा जायो कमेन्ट्स खालामनानै खोन्थाहरलाय नायलाय। पुरा खामानि फुंबाथाय ओरैबायदि खामानि ओंखारोना, दा न' सिबलायनोसै आं। जेसेबां जि फोराननो दंमोन बेखौ फोरानजोबखांबाय। ओमफ्राय नै दा बेवहाय एसे खननो गोनां दं, बेखौ माबा खननानै मा ओंख्रि संनांगौ सोंनानै संसै होनबा। खनखांबाय आं नै बिदि खोबना दोनबाय आङो, मानोना होनबा जोंना दोननो जायगायानो गैला। आलनायाबो पुरा भर्टिक, गद्रेजआबो पुरा भर्टिक, ओंखायनो आं बेयावसो दोनो आरोना। साथाखौ सोनो बावदों, साथाखौबो खनबाय थाला। नै सासे ओंखाम जानो नागिरबाय आरोना। मा ओंख्रि? आं संलायनो मोनासै, आङो जि खननानै आलु बाथोन, ओमफ्राय हरनि आरो मा फैदों होनदों? कौन बनेगा करोड़पतिनिफ्राय फ्रड माबा फैदों, मेसेज फैदों थारमाने। कौन बनेगा महा करोड़पति? अबे नरेंद्र मोदी। कौन बनेगा महा करोड़पति? ए होमबालाय करोड़पति जासिगोन माथो नोंलाय। ओमफ्राय नै कला खोनासं। नमस्कार सर मैं KBC से बात कर रहा हूँ। कस्टमर सब चल रहा है सर, हमारी कंपनी की तरफ से आपके इसी व्हाट्सएप नंबर पे 25 लाख रुपए की सर आपकी लॉटरी निकली है सर। आपको गाइस, जोंहानाव KBC माबा मा होनो 25 लाख नांबाय दे। दिनै मर्निं मोजां खबर माथो, 25 लाख गोजो। बाबा मालदार जाखाबाय माथो जोंहा। 25 लाख गोजो मा खालामनो हाया। बा ओरैनो फेक्सो आरोना, बेफोरथ' आरो फैबाय थाखायो। आंनावबो फैदोंमोन सिगां। वाट्सएपआव बांसिन फैयो खोमा बियो ना? वाट्सएपआव फैयो बांसिन बियो, ओरैनो फेक्सो। नै सासे KBC नो फन हरमारबाय, रायरायोनो। मा रायरायो एबा? रायरायनो लुगैलायो सोरबा। नै लटारि नाम्बार सेन्ड मी होनदों, सेन्ड खालामसिगोन। KBC नि मानसिजों एसे नांलाय हरबाय थारमाने। बे मा रायरायखायो, आं बुंदों रायरायनाङा होमबाबो माने मानिया, माने इयो ओरैनो टाइम वेस्टनो नांलाय हरबाय एसे। आरो नोंथांमोनाबो एसे सांग्रां जानांगोन आरोना। मानो होनबा KBCआथ' मोनसे कमनसो दा, माने बेखौथ' सबबो मिथिखायो। खिन्थु दाना गोदान माबा पलिसि फैलायदों बिसिना, थारमाने बेंक मेनेजार जानानै कल बानायनानै ओमफ्राय बुङो आरोना पिन नाम्बारखौ होनाङा, ओमफ्राय एकाउन्ट नाम्बारखौ होनाङा होननानै बुङो आरोना। ओमफ्राय मा खालामो बिसोरो, सिकिउरिटि एप्सनि थाखाय थारमाने नोंनि बेंकखौ एकाउन्टखौ सिकिउरिटि खालामनो थाखाय मोनसे एप्स फाथायहरो आरोना बिसोरो। थारमाने बे एप्सखौ फाथायहरनानै ओमफ्राय जोंनाव मेसेज फैगोन ना, बेखौ क्लिक बानायनाय लोगो इनस्टल जानाय लोगो गुतै डाटाखौ बिसोर मोनलांजोबो थारमाने। ओमफ्राय नों मा खालामा बिसिनाव थारमाने
सेल्फ रिकर्डिं जाना थायो थारमाने एकाउन्टआ माबाया बिसिनि जोंनिफ्राय रेकर्ड जानानै बिसिनाव मेसेज डाटाखौ हरबाय थायो आरोना डिउटि थांनो ओंखारबाय ना आइकादा नोंना फिल्ड डिउटि दं नामा दिनै थिग गैया थांनांगौ जानांगौ माबासो मिथिनो ओमफ्राय माबा मा बाय बाय हेलमेटा थाबलायबाय अबेयाव मोनसेबा मोनसे थायोब्रा बेना बोरै हेलमेटा ले हम स्कूल जाएगा बेग लानानै थांबाय थक्ला थांदो डास्टबिननि नै गाइस बेलासिनि ओंख्रि संनो नागिरबाय आरोना आङो ओंखाम ओंख्रि साना दालिजों खुदुना आरो इयो साना दालिजों खुदुना संनो नागिरबाय आङो बेयाव पियास हाना लाबाय नै थावाबो दुंबायानो दिनै मिस्टारा फैला आरोना ओंखायनो दा आं हारसिंसो जागोन नालाय ओंखायनो आङो साना दालिजों खुदुनाजोंल' संना जानोसै आरो आं दा साना दालिखौ हरनोसै नै साना दालिखौ फोमोनग्रोना लागोन आरोना आङो ओमफ्रायसो खुदुनाखौ होगोन संख्रि होनोसै हालदै स' गाइस नै दा आङो बाथटाबाव दै जमा खालामना दोननि आरोना दानो जमा खालामाबाथाय उनाव बिराद गुदुं जायो आरो दैया गुदुं गयो आरो ओमफ्राय आं दा दुगैनो थाखाय गबाय थाथोंसै नै आंना साना दालिजों खुदुनाया मोनबायानो आरो बेखौ आं दा खांनोसै आरोना मोनबाय नै गाइस ओंखामखौ खुरना लाखांबाय आङो नै बे हरनि ओंख्रिमोन आरो दा जाग्रोना लानोसै आं मामबारनो दा जाखांनानै लोगो मोनबाय दं दे गाइस 3 hours later नै डिउटिनिफ्राय फैबाय मा लाबोखो मा लाबोनो डिउटियावबो थांनांगौ थक्लाबो लाबोनो आयै बेसोरा आयै मा बुस्थु लाबोदों दिखाव जोंहाना माने माइरं जोब्बायमोन आरोना ओंखायनो लाबोबाय नै टिटाबर और क्या लाया है इसोर मा स्पेशल लाय अमा बेदर गावनि ट्रेक्टर दिनैसो जि गोबावनि उनाव अमा मोनजासिगोन और क्या लाइ बा लाइजों अमाजों जानोसै आं होमबालाय दिनै किसका केक है ये बा दिनैलाय मासे गोथावलै बेयावलाय आरो मा दं आय' नांलानोसै माइलाय ड्राई केक दिनैलाय मासे स्पेसियेल बुस्थु लाबोना होदोंलै नोंलाय आंलाय हो अनसोदो नामा हिन्जावखौ दिनै इयो पेटिस चिकेन पेटिस नैबे अमाखौ फ्रिजआव सोना दोनो नङाबाथाय गरमथारना सासेया दुगैखांदोंना दुगैखाङाखै मेथाइ सेथाइ जानो बिसोरलायनो आं जानो लुगैबाय माने थानो हाला सासे दुगैखांदोंना दुगैखाङाखै दे बा जि मोजां गोजौना दं र' खोन्थानि आङो बा आथिङानो गोलावद्रायलै हाबाब मा दुगैदोलाय जि मोजां मोनगासिनो इयो फैबाथाय बियो दासान्दि माने बे बाथटाबाव हाबनो मोनाबा मोजां मोनखाया आरो गोसोखौ माने बिराद गरमबो जाना फैयो नालाय सा जाननोसै आरोना बे दुगैखाङाखैनो जिहेथु सा जानना हो सिनि सापात होनानै गालांखानोसै गोदौबाय थाथोंसै नै गेस साया दुंबाय
जाबाय ड्राई केकआ जाबाय गाइस नै जानोसै केक चिकेन पेटिस ओमफ्राय नै बियो ड्राई केक बेनिफ्राय लाल साहा इभिनिंनि स' गाइस नै दा जानोसै जोङो जाग्रोना लानोसै आरो साहा लोंसै जानोसै फार्स्टआवनो आङो मा होनोमोनलाय नै चकलेट केकखौ ट्राइ खालामनोसै माबायदि मस्त ये माने भेनिला भेनिला नि भेनिलानि आरो भेनिलानिखौथ' आरो सोर गाज्रि मोनो आंथ' अयथासार गोथाव मोनखायो भेनिलानि फ्लेभारखौ भेनिलाया आंनि फेभरेटखा चकलेटआ नंबावा आंनि गैला गाइस नै साहा एरि लोंखांबाय साहा एरि लोंखांनानै बाहेरायाव ओंखारबोदों आरो नै गाइस मालाय टमटमाबो फ्लेग ओमफ्राय नै ओरैजाय आंनावबो फ्लेग हर घर तिरंगा गाइस नोंथांमोना जाय माने जाय नङा दे नोंथांमोना सोर बाइकखौ बेखौ जोंहाबो मोननै बायदों आरो मोनसेखौथ' दहाय आं खोन्थाखादों मिस्टारा बाइकआव थुलांखाबाय ओमफ्राय नैबे मोनसे आरो ओमफ्राय हिन्दुस्तानी बेखौ जोंहा नैयावसो थुगोन आरो जोंहा दा थुनो बेवहाय जेबो माने माबायानो गैया नालाय ओंखायनो जोंहा नैयावसो थुनोसै आरो मालायनि न'बाबो जोंनि न' बायदि जाबायना जों भारा थाबाय जिहेतु ओंखायनो जोंहाबो मोनसे एक्सट्रा लगायदों आरो जोंहानि गाहायनि मानै लाहाबो लगायगोन ओमफ्राय जोंहाबो जिहेतु न'खर मोनसे जाबाय नालाय ओंखायनो जोंहाबो लगायबाय आरो मानोना होनबा न'खर फिला थुनांगौ बयबो जाबो थुखाबाय गाइस